हिन्जाव गोदाना देलायखांबाय लोगोफोरनै बेसेबा बिउटिफुल नुखादों ना लोगोफोरनै मारै मोनदो हिन्जाव गोदान जानो मोननानै मोजां मोनदो दे हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै माने जेबो जानाय लोंनाय मावनाय दांनायनि ब्लग नङा लोगोफोर अनलि हाबा आरो स्पेशल हाबानि थाखायल' दिनैनि ब्लगा ओमफ्राय दाखालि जे आङो जौ संनाय सेरेब मावनायनि भिडिअ होदोंमोन ब्लग होदोंमोन दिनै माने जानाय लोंनायनि हाबा आरो लोगोफोर मोनायाव बाथौ हाबा थांबाय ओमफ्राय दिनै माने जानाय लोंनायनि लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय थोदो होमबा लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरनो हिन्जाव गोदाना देलायस्रां मास्रां फटक दिखांगासिनो दंमोन आरो लोगोआ इनिफ्राय आं माने इयाव माने माबा दामबाय दंमोन नालाय मिउजिक दामबाय दंमोन नालाय आंहा आरो कपिराइट जाजानो गिनानै माने भइसखौनो सोबाय लोगोफोर गाज्रि दामोन ओमफ्राय लोगोआ माने नै भिडिअ लागासिनो दंमोन आरो बिथाङा कामान्ड' स्टाफनि मानसि आरो ओमफ्राय हिन्जाव गोदानाबोथ' कामान्ड'आनो मावखायोखा लोगोफोर ओमफ्राय नै बिसोरो माने फटक लाबाय थानाय समावनो आंबो दसे लाफानो होननानै लाबायमोन आरो लोगोफोर भिडिअखौ इनिफ्राय फैनानै नै दा गेटआवबो दसे लाफैबाय गेटखौबो जि मोजां नुदों बिउटिफुल नुखादों नै लोगोफोर बरिया Ai bikum dorang kau line bar. Oi, tengah bom bar. Bagi nasi. Logo bini? Oh, apa Commando staff? Boro na? Boro enggak? Oh, Hindi. Deh. Sengka apa kayu? Macam ini bisa saja ini. Kayu pada kita transaksi. Ayah sini kan misalnya mana pun yang menang juga tu. जों गामिनि सिख्लाफोरा नै लोगोफोर साफा साफा बिउटिफुल गोजा हाय होनहर नै लोगोफोर आयो इउटुबाव ओंखारनो लाजियो गथ'फ्रा नाफा बिउटिफुल ना बरिया मोजां नै नै बिथाङानो जाहैबाय जा डेक'रेसननि मालिक आरो बरिया रोंखागौ बिथाङा दे हाय मावदों जाफुंबाबो
जादो लोंदो बास दिनैनि सानसेया मोजाङै थांबानो जाबाय नङा होमबा दे बर गोदाना नै बिथाङानो आरो लोगोफोर नै बरिया दे Ma, ini YouTuber video. YouTuber. YouTuber. Oh, Mumbai jangan lu nanggo. Gothau जाथारदों नै. गोथावथार. एकदम एक नम्बर संदों. नै बाय गुराबो गोथावथार. मा सापटार. ओइ ना गिदिर ना गिदिर. संनाय खावनायखौबो एसे देखायना होलांसां लोगोफोर अमा बेदर बेलाहि बाथोन बेनिफ्राय नै पापर एवनाय इनिफ्राय आरो दालि जहल इनिफ्राय आरो मा दंबावो ओमफ्राय नै ओंखामा सस्तिसो लोगोफोर ओमफ्राय नै आरो बिलाहिजों माबा आरो ना ओमफ्राय नै जाबाय आरो ओंखामानो बिबो लोगोफोर ओंखाम दैखांनाय आरो जोंना ओंखामखौ रुयोसो नालाय ओमफ्राय ना फ्राया एवगासिनो दङ आरो लोगोफोर फ्रायानो फ्राय ओमफ्राय नै अमा बेदरा बरिया गोजा जालायनाय आरो कालारा जिबायसा स्टाइल जाखादों ना लोगोफोर नुनायावनो जाथावथाव नुखाथारदों नै गामलायाव गामलासे आरो नै लारि लारि संगासिनो नै जाबायो बिलाहि आलु ना होनानै एकदम टेस्टि रेसिपि आरो ना लोगोफोर बरिया संखादों नै ओमफ्राय नै बिलाहि बाथोननि खोथा सिगाङावनो खोन्थाखाबायमोन ओमफ्राय नै साखिनायानो जाखिनाय जा दा एवनांगोन ना ini जाबाय नानि झोल बिलाहि आलु झोल बानायदो जानायाव जोबोद टेस्टि जासिगोन नै आइमोना होख्लायथारदों मोसानाया हाबायाव फिसौलानि हाबायाव नै बरिया लागाव लागाव इन्टारेस्ट लोगोफोर नै माबानि फिसौलानि हाबायाव इन्टारेस्ट लागाव जा आरो बुसा टेनसन गैया एबारसो फार्स्ट टाइम हाबा मोनजादों ओंखाम जानाय हाबाफारिया जागायजेनबाय लोगोफोर ओमफ्राय नै लारि लारि जाहोलांबाय नै बिथाङा लाजिदोनो बिथाङा आर्मि नै इदिना खिथानांगौलायनो रामोन दे जा दे माबोरै जाखो ओंखाम ओंख्रिफोरा गोथाव जादो आनै अ नोंहा ओंख्रिफोरा माबोरै जादो गोथाव जादो निसान गोथाव टेस्टि बरिया जाबाय आफि दे होदो आगै जानोसै कबि आलु मटर अमा बेदर लोगोफोर गोथाव ओइ ना लाबो आंनो आं अमा जायाना ओइ लाबो ओरैहाय ओरै लाबो आं नों जायाखैना ना रानग्राया दे एसे मोजाङै फिसालै दख'नायाव नांगौ गिदिरसोनो हो जाबाय दे जाबाय जायगा गैला